खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 26 जानुवारि 2021 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। हान्थिनाया मोजाङै जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोदान मिजिंजों गोदान खामानि मावनो गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। लोगोसे गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। जेबो गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ लोरबां मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनो हागौ। गोसोनि लुबैनाया आरो साननायफोरा जाफुंनाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। सुथुरा बांगोन। सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव जिंगा बांगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोब्राब खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जेरावबो देरहासार जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोबां गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। सुथुरा बांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। हरखाबै सोरबा लोगोजों मानिबा जाहोनाव एना एनि जानो हागौ। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव अनलायनायनि आंखाल जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोद आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो मोजां फिथाइ मोननोबो हानाय नङा। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा सुथुर एबा लोगोआ खहा खालामनो नाजायोब्लाबो खहा खालामनो हानाय नङा। सुथुरा जेनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन मोननो खाबु जागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोसोआ गोजोननाय गैयै जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां।
बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिजों खस्थ' मोननांनो हागौ। गोबां मुंदांखा आरो गोहोम गोनां सुबुंजों लोगो मोनलायगोन। सोरबा खाथिनि सुबुंजों सोंखारि जानो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गोबां सुबुंजों अनजागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोबां गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा टेबार नांगोन। जाफुंनाय नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब अदेबानि लानांगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। बबेबा मोनसे फोरबोआव बाहागो लानानै गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा टेबार नांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हानाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। सोरबा लोगोआ नाथाय गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइबो मोननो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां हाबा मावनानै होनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनसिनगोन। मीन राशि
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोबां गलाय गुजाय साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायोब्ला खहा जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। नखराव अनलायनायनि आंखाल जागोन। गोसोआ रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।